जोङो अजा बायलङाव एसे नायनाय समाव आरो जों खोनानो मोन्दों माने मानसिया गोथाङैनो दङ। मानसिया न'खराव जेबो जायाखैमोन जानायालाय, माखासे लोगोफोरजों ओंखारलांनायावनो सानसे सिगां हरसे सानसे गोमागोरखादों। गोमानानै ओमफ्राय फैफिनदोंमोन मानसिया, फैफिननानै आरो नैबे लास्ट नेक्स्टआव आरो मानसिया हरनि 1टायाव गोमास्राथारबाय। मानसिखौ दा जोङो बहुद नागिरदोंमोन, नागिरसेयावबो जोङो मोनासै। बहुद हास्थायदोंमोन आरो रायजो राजा लानानैबो जों नागिरदोंमोन, दा मोनासै। दा मा खालायबावनो जों ओंखायनो दा जोंनि नैबे मिडियायाव जों होनाय जादों। दा जाहाथे अबेबा कम्पानिफ्राव आरो अबेबा लामा सामाफ्राव नैबे फटकजों एडजास्ट खालायनानै मोनबाय बायोबा जाहाथे जोंनि बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरो, बेनि थाखाय आं रायजो राजासिम खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। माबाफोर खौरांफोर जेबो खौरां मोननाय जायाखै, माने ओरैनो आनला सानला खोनाबाय थादों मानसिखौ दासिमबो दङ होननाय खोनादों, थैयाखै होननानै। जों थैबायबो नामाबो सानलाय लांदोंमोन गोबाव जानाय हिसाबै। दा मानसिफोरनि खुगानिफ्रायबो आरो एसे जोङो अजा बायलङाव एसे नायनाय समाव आरो जों खोनानो मोन्दों माने मानसिया गोथाङैनो दङ, सोरनिबा आखाइयाव दङ बायदि होननाय खोनादों। ओंखायनो दा जाहाथे अबेबा खना खनला दंबायबायोब्ला सोरबाफोर लोगो मोनोबा जाहाथे जोंनि बे स्क्रिन नाम्बाराव जाहाथे हरो, बिनि थाखाय आं बिमाय जानानै खावलायहरनाय थाबाय।